हे फाग्लाया दंफैमारोसो मासे एडभान्स लांनानै सनायालाय एथ' गोबावनि होबाय नों आंखौ र' नोंखौ नुयै बायदि थाफ्लागोन आङो सिदासो थाबायदोंना खेंख्रासो थाबायदोंलै आंलाय सना गोबाव जाबाय नामा मोनफैनाया मा जुमाय जुमाय मोनामखो फाग्लाया जुमायसो लोंनानै फैदों नामा जाबाय दानाबा है दुगैना फैखायसो मोनामदों होनबालाय सना थौ आंनि खाथियाव दाथा नोङो आंनिफ्राय 2 मिटार गोजानाव थाहैथां नोङो जै फाग्लायालाय बर'नि फिसा नंगौना नङा जाखो जुमायखौनो इमान मुगैनो साला दहाय आं फुङाव बिहरनायखौबा लाबोदोंना लाबाखै हा दहाय फुङाव मा रायज्लायदोंलाय जोङो मा बावनानैसो दं नों गाबनांगौ ना मिनिनांगौ जाखो आंलाय खुगाया मुथे आरो खाथियाव फैलाय साला आंनिफ्राय 2 मिटार गोजानाव थां आरो गोसोखांफिन हा दिनैसो जेबजों फार्स्ट टाइम सोबा जाबायलां गोथारसो जागोन ना सुवासो जाखोलै आंलाय दासो गोसोआव फैबाय साला 200 रां बिहरदोंमोन ना सना मा 200 रां साला गाला हायथा मदारु जुमाय फेनानै बहा दं गोसोआवनो गैया बियो गोसों र'लै सना मा दाग्रोबखो आं दिहुनना हरगोन ना साला मोनखालाबो नों बे टिमखौ आंनिसो जाखाबाय सना आइनिसोलै टिमा मोनला नोङो आं दिहुनना हरगोन ना